আমি বলে জব বুলি কোৱাটো বুজি নাপায় বুলি কৈছে না জবটো কি দে जबथ' इंग्लिश हल दे आं इंग्लिश नाजानो जेनेबा आं इंग्लिश होनब्ला जब माने मा होननाय जादों प्रमोदा गाव मा एक्सप्लेन खालामनो हागोन आमी नाजानो दे लेखा फराव नाय आपनि बर' भाषादि न'खर न'खर साख्रि होगोन होननानै बुंदों ना बुङाखै बेथ' साख्रिथार दे जबखौ जों बुजियाखिसै दे नों मा होनदों जबा दे आमी बुजिना पालो जबथ' हल इंराजि शब्द কিন্তু বড় ভাষাতেও কৈছে আপনি न'खर न'खर साख्रि होगोन नङा होमबा बेखौथ' आं बुजिथारो साख्रि ना साख्रि होगोन होननायखौथ' आं बुजियो बे साख्रि आरो अखमियायाव কৈছে ঘৰে ঘৰে চাকৰি দিম অসমীয়াওতো আমি বুজি পাই চাকৰি মানে চাকৰি এটো জব নহয় এই ইংলিশৰ জবটো বেলেগ হৈ গ'ল দে আমি বুজি নাপালো আপনি কৈছে না নাই অসমীয়াতেও কৈছে বড় ভাষাতেও কৈছে বড় ভাষা साख्रि माने साख्रि नङा होमबा बर'खौथ' आं बुजिथारलै नोंसोर बुजिया बर'खौ साख्रि माने साख्रि बर'थ' মই बुजिबाय मयथ' बर' मानो घरे घरे न'खर न'खर साख्रि होगोन मयथ' बुजिबाय साख्रि बास दे वान भट वान जब एटु इंग्लिश হৈ গ'ল एटु বাদ जब एटु बेलेग কিন্তু অসমীয়াতেও কৈছো আপনি যে ঘরে ঘরে চাকরি দিম इंग्लिश आं बुजि नापालो दे बर' आरो অসমীয়াটো মই বুজি পাইছো इमान बुर्बक बनाबो बुजियासै आमाक माने बिराद जाम्बा खालामो दाथ' मा खालामगासिनो दं रेनाव लागासिनो दं मानसि बुथुमनायनिसो खामानि बिसोरना दा 31 तारिख मास प्रमद भाई मा मावनो मावखादों नोङो